ओमफ्राय माइनि होनदोंमोनलाय बिमा बे गस्लाखौ मोदोम नुदलायनाय बिमा नायनो मा होनदों नेम'निया नायनोरा मा जानो नेम'निया अबेया नेम'निया ए नै सरखार हरदों होनदों नामा दा बिमा दा एखे नंगौ नामा बखा माब्रै होनदों माब्रै एनिमिया ए माबा जानो हायिनि आरो ने नायनो दैया गोलैबाय नेम'निया थास होनदों नामा माबाखौ आं गाननायसै उदै आं गाननायसै आं गानना लानायसै रा ओरैबो गानला समायगोन माथो आंनावबो ओरैहाय समायखायो ना नों दुगैग्लुंनोसै हाउजिं न'आ ओमफ्राय दा बेबायदिनो आंनि वाइफ मा ओरैबायदि आंनि वाइफ सनाया आंनि सनाया ओमफ्राय ओरैजाय नै भारा मानजिगासिनो दं आरो जदाम देनानै नै भेरा खामफ्लायाव जिरायनानै ओरैबायदि भारा मानजिदों आरोना आंनि सनाया नै ओरैबायदि आंनि सना लोखिया गस्लाया ओरैबायदि साफा आरोना नै माने ओरैबायदि माने समायना आरोना बिउटिफुल वाव सान्दिनिसिना सनानिसिना सान्दिनिसिना अ नेट गाहाय दा ओमफ्राय दा दै थिंखिया नै आंना हास'नांबाय दै थिंखि गैथ'वा नालाय ओमफ्राय दा ओरैबायदि हिन्जावा भारा मानजिगासिनो नै आंनि लोखिया मेंबायना बिमा ए थान्दा पाउदार नायना दा भारा मानजिदों आरोना नै दा ओरैबायदि मानजिगासिनो नै माथो गुफुरथार जादों आरो इब्रुलाय हिन्जावालाय गैया आंनिया दा हाफ वाल जाबाय आरोना नै हाफ वाल दा हाउजिंआ हाफ वाल जाबाय खेबफैनो हासिगोन मेम्बार बाबुआ खेबफैनो हासिगोन आरोना दायो हाउजिंआ आंना हाफ वाल जाबाय दा आंनि न'खौ हाफ वाल जानायखाय सिख्लाफ्रा ज' नायफैदों आरोना नै गोबां सिख्लाफोर फैदों बे सिख्लाफ्रा हाउजिं न'खौ नायफैदोंमोन आरोना नै बे हाउजिं न'खौहाय माबायदि बानायदों नायदो एकदमबारे एक सुथाबो हेरफेर गैया आरोना एकदम सिग्रेट सिदा आरोना बियो ओरैबायदि हाफ वाल 5 इंसि होबाय ओरैबायदि मथा वाल आरोना एकदमबारे ओरैहाय जायनै ओरैबायदि मोजां ओमफ्राय माखासे रड माबाखौहाय रडखौ जाम होथ'नाय जायाखै दा आङो माखासे थखथा थोयैलाय साटारिं थोयैलाय बेखौ होजेननानै दोनबाय आरोना नै मोननै होजेननानै दोनबाय बैयाव ओमफ्राय दा ओरैबायदि आरोना दा डिजाइन ओरैहाय बानायबाय एकदम आङो हाउजिं मडेलखौनो बानायदों जेला सेलानि थाखायहाय माने जास्ट हाउजिंआ जेरै बे एखे सेम बानायदों आरोना आङो माखासेयाथ' गावबागाव बारान्दा गोनां होबाय ओमफ्राय आंना बे हाउजिं स्टाइलानो बे बारान्दायानो बारान्दा आरोना नै बे बारान्दा फिसा गोनां देरलाय आरोना नै दा बे हाउजिं मडेलखौ ओमफ्राय दा ओरैबायदि आरोना ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय जाम होनानै दोनबाय आरोना आङो हाउजिंखौहाय दा ओरैजायबो नै बेवहाय होबाय एकदम 5 इंसि गोम आरोना ओमफ्रायो पस्टखौहाय जाया दंदेरनो रडखौ बायदेरना होनो हागोन नङाब्ला हाउजिंनि पस्टआ बुहुद खम गेजेराव मोनसेल' जायो दा बेनिखायनो आङो बेवहाय मोनबा खुन्थिया होदों आरोना
मोनथाम सोसनदेरना होबाय आङो रड दोंसे बायनानैहाय सोसनदेरना होबाय आरोना नै दा बेबायदिनो फासिंसि फुरा हाफ वाल जाबाय आरोना आंना नै फुरा हाफ वाल ओमफ्राय दा एसे दंबावो बेखौ आं दा मोनावनो स्लिम खालामनानै दोननाय जासिगोन दा एसेखौहाय ओमफ्राय दा गाबोनफोर फैनो हासिगोन आरोना दा बेबायदिनो नै हाउजिं वाव दा बेबायदिनो आरोना हाउजिं मडेलैनो बानायबायनाय बिराद बेखौहाय मथा मथि मोजां मावनो मोनोब्ला बेखौहाय आङो सानब्रै सानबाजोंनो हाफ वाल हानाय जादों हरमानि मावो आङो एकदमबारे नै सान्दि ओंखाम संग्रा न'आ नै बेनो फोथायनाय नङा रायजो राजा नोंथांमोन ओंखाम संग्रा न' आरोना बियो आंना नै सोर फोथायनो ओंखाम संग्रा न'आ बेनो आंना नै ओमफ्राय लोगोसे गंगार दुन्दियाबो दङ नै बागानाव एसे ओमफ्राय लोगोसे टमेट' बिफांबो दं आरोना हनै ओमफ्राय बेजों लोगोसे ओंखाम संग्रा नै सोर फोथायबायनाय ओमफ्राय बैथ' माबासो अफिस न'सो बियो हारसिं हाबग्रा अफिस न' बेवहाय जेनेरेलि हाबजाया मानो होनोब्ला बेवहाय अफिस न' नालाय बेनो आरोना हनै आंना ओमफ्राय नै बेवहायनो ओंखाम सङो गादार गुदारल'खालै नै आयो बेयावनो ओंखाम सङो नै रावबो फोथायनाय नङा अननानै सरकारा ओंखाम संग्रा न' हरनोब्ला जोबोद आथिं थारखानिफ्राय थिखिनिसिम गोजोननाय मोनगौ आरो आं ओमफ्राय दा बेयावनो ओंखाम सङो स' अब्ला दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला रायजो राजा नोंथांमोना मिनिया बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे मिनिया बर' इउटुब चेनेलखौ गोरलैनिफ्राय गिदिर खालामनो दाबाव अब्ला आङो भिडिअखौ असेयावनो दोननाय जासिगोन जै बर' हारिनि जिउ गोलाव जाथों।